आसोलाथ' मैयाहाय बाङालिफोरनि सेन्देल लानानै खारदोंलै नों। नङारा, खाखादोंमोन मैयाबो सेन्देला जेथेनाव बिदोंमोन। बेन्दा आंनि सिगाङाव फैदों रा, हाब थनिया सेन्देल लांबायब्रा होननानै। नाहरा नागिरगासिनो नोंखौ। आंलाय मा जादों? मैयाबो जेथेनाव सेन्देल बियाखै आं मैयाबो। सेन्देलाखौ बिनांगौरा, माथो लाना खारलाबाय नोंलाय? समानो मोजां लांगौमोन फंबाय सासेखौ मैयाबो जेथेनखौ। सोरखौ जिथेन? अरा हराखै। ए थेजिंखौथ' नों दा गिसैलाय ने बुजा। बुनाबो गालांनो हागौमोन ना। नोंहा रा, नों दा थेजिंखौ लोगो गिसै दा नों? औ। ए। सासेनो गैला गैयामोन। मेगन खाथियाव बुना हरदों रा ने दाखालाय आरोबा। सिना गालांखादों। आरोबा हामबाय ने। मेगना दाख्लैसो गोसोमोन दा। औरा। हिनजावफोरजों बुजाहरनाया। ओमफ्राय ए सेन्देलाखौ खावनाङा लाना खारनाङा। मा मा जानानै फैसिनथाय खुगाया हनै नेवरा। औ गोथाव मोनलांफिनबाय दा, जाखांबाय ना जाखाङाखै? जाखांबाय अनिमाबो। अनिमा। बिसिनि सिगांनि। बिथिनि ने बुंलाबाय थाथारलायनांगौ अनिमाखौहाय। जाखांबाय दा ने? हैद, नोंखौ दाखालाय बिराद मानसिफ्रा नायदोंरा भिडिअआवहाय, ए जाम्बा मानसिखौ सोर बिदि मानो बिदि बुना हरनांगौ होनलायलायदोंरा ने धनिया। बुनायफोरखौबो लांदों रा, बुनायखौबो गैया। सिख्लाफोरखौबो माथो सिखुम सिखुम बुना हरोलायनो नों, हनै माथो कमेन्टआव बुंहरलाबायदों। इदि होननानै बुनाङारा सिख्लाफोरखौहाय, गोरलै गोरलैखौबो बुनाङाना, हायोला एसे बोराय बोरायसो बुलायनो नागिरनांगौ। दे ओइ धनिया, एबारनिफ्राय जे सिख्लाफोर गोरलै गोरलैखौ नुला बिखुङाव दाबु दे, माथो बिखुङाव बुयोनो नों। आंखौबो रायगौमोन। नङारा, इदि दाबुरा, जायनो थाबायनायावहाय लोगो मोनलानो बिखुङाव थाम बुयो जाहैदों। बुनाङा दे, इदि दुखु मोनो रा पाब्लिकफ्रा, बिदि बुनाङा। एबारनिफ्राय बुंखाबाय आं, बुनाङा नों, नङाला लावथिं दोखो दोखो होगोन आं नोंखौ मा नोंनि ए।